आसामनि ट्राइबेल बड' इन्डिजिनियास पपुलेसनखौ सेफगार्ड आरो प्रटेक्सन होनो थाखायनो बिटिसिखौ बानायनाय जादों आरो बे बिटिसिया 6 सिडिउलनि आन्डारावनो दं। मैया मोनसे भिडिअ होदोंमोन आङो, मानोना बिटिसिनि सिङाव थानाय 40टा कनस्टिटुयेन्सिनि सिङाव 2.65 मिलियन मुस्लिम्स इनक्लुडिं बाङालिफोरनि भटार्स दं होननानै। थ' बेखौ खोनानानै नुनानै माखासे मानसिफोरा सोमोनांदों, जोबोद गोमोदों आरोना। माबायदि 2.65 मिलियन भटार्स फैखो। गोबाङानो कमेन्ट सेक्सनाव लिरदों 35 लाखसल' बर'फोर दं होननानै। थ' रायजो राजा नोंथांमोन, बियो मोनसे एप्रक्सिमेटलि मोनसे इनक्लुडेड खालामनायमोन 2025नि इलेक्टरेल माने रुल्स बायदि आरोना। थ' बिनिनो बिटिसिनि सिङाव 40टा बे कनस्टिटुयेन्सिनि सिङाव 15% मुस्लिम्सफोरा भट होनो मोनो, दा भटिं खालामो आरोना। रायजो राजा नोंथांमोन, बे समाव नोंथांमोननो क्लियार्स खालामबाय, मानोना एसे सिगाङाव साननैसो सिगाङाव नोंथांमोना खोनाखादों, मानोना राकेश ब्रह्म सार बिथाङाबो बुंदों टटेल माने 5,06,00,000सो माने भटार्स दं होननानै बिथाङा फोरमायखादों, नङा होमबा? थ' लोगोसे जिथुनाखि बे बिटिसिया 6 सिडिउलनि आन्डारावनो दङ बा 6 सिडिउलनि सिङाव दङ, मानोना बे बिटिसिखौ जे आसामनि जिथुनाखि बड' ट्राइबेल इन्डिजिनियास पपुलेसनखौ प्रटेक्सन आरो सेफगार्ड होनो थाखायनो बेखौ बानायनाय जादों। अब्लाबो माखासे इन स्पेसिफिक कनस्टिटुयेन्सियाव जोङो मुस्लिम भटार्सफोरखौ इनफ्लुयेन्स खालामनायखौ जोङो नुनो मोनो। बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन गुगलनि रेकर्ड बायदियै वेस्ट क'क्राझार एबा सोनाब क'क्राझाराव 55,000 मुस्लिम भटार्स दं। लोगोसे बिनिनो 38,000 बर' भटार्स दं। आरो बेबायदिनो इस्ट क'क्राझार सोनाब क'क्राझाराव नोंथांमोना नायोब्ला मुस्लिम भटार्सआनो 35,000 भटार्स दं आरोना। थिग बेबायदिनो माखासे स्पेसिफिक कनस्टिटुयेन्सियाव मुस्लिम भटार्सफोरा इनफ्लुयेन्स खालामो, बेयो रोखा। बेनिखायनो नोंथांमोना सिगाङाव खोनादों राकेश ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन बर'फ्रा फेक्टर नङा। 2026 मायथाइनि MLA बिसायख'थियाव बर'फ्रा माने फेक्टर नङानो। UPPLआबो फेक्टर नङा, BPFआबो फेक्टर नङा। मुस्लिमनि भटआ मुस्लिम भटार्सआसो फेक्टर होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। थ' बे समाव जायफोरा डाउट जादोंमोन एसे सिगाङाव बुंनाय भटार्सनि सायाव, थ' बेखौ बे समाव नोंथांमोना एसे क्लियार खालामनानै होनाय जाबाय। थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। उननि समाव फिन लोगो मोनफिनगोन मिजिङै दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।